लोगोफोर खुलुमबाय आंनि डलि ब्रह्म इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बराय हरलायबाय लोगोफोर आसा खालामो नोंथांमोनहा बयबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दं आरोना लोगोफोर नै दा माने फुं टाइम आरोना लोगोफोर ओमफ्राय नै आङो हस्पिटालावहाय आनैमोननो माने साहैनो नागिरदों आरोना दायो जोंहा माने आंहा बिमायं गोदान जादों नालाय बियायं गोदान मोनदों नालाय बे आनैमोननो आङो माने साहैगोन आरोना लोगोफोर थ' बिदिब्ला नोंथांमोनहाबो आंजों लोगोसे फैदो लोगोफोर दिनैनि मोनसे गोदान भिडिअआव नोंथांमोनखौबो आंजों लोगोसे लानानै थांफानोसैलाय आङो स' लोगोफोर बिदिब्ला फैदो नै ओंखारखांबाय आरोना आङो ओंखारनानै डाइरेक्ट माने साहाखौ हैनोसै हास्लाबा जालायलायबाय आयै आं गय फिथाइखौ बावबावबायसोमोन गय फिथाइ लांफानो थिनदोंमोन आनैया खाथि खासि नालाय लोगोफोर थाबायनानै थांसै आरोना आङो माने बै सासे बियानैखौ लिंदोंमोन आङो ओमफ्राय थांनो लेट जानायखाय आं नेबाय थायासै दा थांगोन होननानै लानोसै र' खाथि खासो बारा गोजान नंखाया हांसो फिनाया ओरैबायदि अयनाय जाबावदों आरोना रागायानो गाबनो ना मानो मोनलायखादों फार्स्ट टाइम आनैमोननो बिदि जोंहा होजोंनिफ्राय दासिमबो रावबो लासि जाफैनायानो जाखायाखै बिमानैमोननो साहा फुदुंनानै लानाया आरोबाव माबायानो लास गावनानै होबावबाय फ्लाक्सआनो नोंथांमोननो देखायगोन आं र' दायो बेखौहाय माबायदि गावना होदों साहा दुंखानाय एथ' मोजां जाखानाय साहायानो नै लोगोफोर हस्पिटालावहाय लांनो हाखु दाखु जानाय साहाखौ एफा मोजां फुदुंनानै दोनबाय आङो बिमानैमोननो माबा फ्लाक्सआनो हाबानि मोननाय मिल्टनलायमोननै थुबसो बेरनानै होबायब्रा रागायानो गाबनो ना मानो दे एफा हाखु दाखु फुदुंबाय आङो साहा बेनो जाबाय आरो दा अयनाय गाइखेरबा लायहोलायबाय आङो बाबाखौ जि मोजांनो गैला फ्लाक्सआनो गावनानैसो होबाय मोनफैबायबो लोगोफोर बिल्डिं जाजोबथारबायहाय बयहाबो दखान जागोन खोमादां बावहाय हस्पिटाल खाथिखाय आराम जाबाय फैलाय हस्पिटाल मोनफैबायबो बाबु गोदान मोनदों जोंहा लोगोफोर बाबु गोदान बियायं खाथि खासि आरोना लोगोफोर दसेनो मोनफैयो जोहोलाव सोमब्ला हस्पिटाल जोहोलाव सोमब्ला बसुमतारी सिभिल हस्पिटाल नोंथांमोनजोंबो एसे शेयार खालामलांसै आं लोगोफोर हस्पिटाला माबायदि बेखौबो लांफैनोसो फैखो नामा नङाहाय आंलाय बिदाखौ सानदों सोमोन्दोआनो बिदाबो लेंनांगौ ना मा लेंनांगौ हिन्जावा आंनि बिनानाव ओमफ्राय गथ' गोरलैनि हिन्जावा बिमाया माने आंनि बिनानाव आरो ओमफ्राय बिफाया आंनि बिदा गामिजों गामि हाबा जादोंमोन नालाय बिसोरो बेबायदि आरो लोगोफोर हस्पिटाला साफा मोजाङानो मामा सिबगासिनो बावसो हंनाय मालाय लागासिनो नै हस्पिटालाव दाना सरकारि हस्पिटालफोराबो साफा जासै आरोना लोगोफोरा आरामनो आंहाबो खेबसे बिजि थुजा फैखांबाय बेवहाय सैमा अरजानानै लोगोनि सैमाया अरजानानै इन्जेकसन लाफैनांदों आरो जोंहानि आनै नार्सबो दङ बावहाय दा फन खालामगोन आं र' बे आनैखौ बेखौबो लोगो हमलांसै गिदिरथार आंलाय आं नैबेजों फैफेरबावाखैमोन बै सिगांजोंल' फैदोंमोन रिसेपसन सेन्टारजोंल' ओमफ्राय नै बिदि आरोना आयु मानसि गोथैलांग्रा आंहा बेजों फैफेरबावाखैमोन ए खालि नैबे रिसेपसनाव बे सैमा अरजालायबा बिजि थुजा फैनाया एखे दहायनो जाबाय साहा फ्लाक्सआनो थुब्ला गावना होनायखौ नुवाखै रागायानो गुदुंजों जानानै गुदुंजों गुसु मोननायजों आंहा मोनथिफेरबावा आयु बेफोरबा मा बुस्थुथाय हनै मा मेचिन ए दिनैसो फार्स्ट टाइम बेजों फैदों बैजोंल' फैयोमोन
ए बिदिनोसै ना मानसियाबो बुरजा जाखायो खोमा एसे दा ए माखासे ए औ जों एसे हाबखांफिननाय जाबाय हस्पिटाल होनबाथाय मोनखाबाय दा बाबु गोरलैखौ मानो जोंहाखौ हैनायखौ मोनोहाय मोना जायो नामा मोनो बाबायानो गाइखेर लायलायनानै होफैबावदों थुब्ला गावनानै गैया बाब खना खनलाथार एथ'ग्राब नै जों ओंखारलांजायो र' दा देखायगोन आं एसे आयौ दिनैसो मोनथिफेरबाय हनै जन्त्र पन्त्र दासो नै बार्थ वेटिं रुम जोनोमनि थाखाय नेथ'नाय ए बेजोंहाय हाब मोजांबोथ' ओमफ्राय नै आराम लांदांबावसो जि लामनो थाखाय बेसेबा गोजानखाहाय Right. Kecil. Yang ada sedih dong, nggak kesoalnya. Wajib hari lam tak hilang dang serang dan nani hedeng ada na. Opening jaya usah pergi dengan bini pera ni dan usah pergi pun Coba bosornya nak. Ranjab kabe. Pisau godan moननाय बिबैया. ओंखारनोसै आङो. आनैमोना ओंखाम जाहैनो नागिरबाय आरो ना. बाहेरायावहाय. ओंखाम जाहोथ'ला आङो बिसोरनो. एसे उनावसो जाहोनोसै साहाल' होफैबाय नायनानै थांसै साहाल' होफैजाबाय आंजों औ माबायदि एसेबो थाल लाया बन्द' दिनै नै बिथिं लांदां खोमा आरोना र' ओरैनो नायना गिथावथावखा एफा गिथावथाव जायगाखौ गियाबालाय ना हारसिंबाथाय जेबो मोनबावला जाहैदों फैबाय थानानै नायलाय ओरैनो एलाय नैबेजोंबो फैदो नैबेजों ओंखारनोसै ए थौ होमबालाय नैबेजों ओंखारबावला जाहैदों बिमानै मोनहा आंहा ओंखारनायनो लुगैदोंमोन बेजों बेगफोर दोननाय दं बेजों ओंखारलांबा बैजों सर्टकाट जाहैबायमोन आरो ओंखारलानो ओरै थांफिनसै आंबो ओंखाराबालाय गिदिरथार जानो बिराद गिदिरखा हस्पिटाला दिनैसो ओरैबो बाहेरायाव थांजायो आरोना मोनामबुं मोनामब्रां बोरैबा मोनथारो ओंखारफिनबाय बेयावनो ना बेहाबो डिउटिया आदाया बे लोगोफोर आङो ओंखारफिनबाय न'आव थांफिनसै
लगाय नङा माथो नै ओरै फार्मासि थांबाय कट बिसोर फार्मासि दखानफोर सिद्दा लामा दे थादो होमबा र' गाबोन बे फुजा सफैयोबा फैफिनगोन आङो मिलायनानै हायो ना औ थाथ'दो होनबा हाबाय बिसोर आनैमोनखौ दोननानै थांफिनसै आं लोगोफोर थाबायबोफिनबाय बे आंनि लोगोफोर फोथारजों बारस'जायो आरोना सर्टकाट बेजों फैफिनलायबाय आयं गोदानखौबो नायनानै बामनानै फैबाय स' लोगोफोर आंनि बिदिब्ला भिडिअखौ माने दा न'आवसो थांखासिगोन नालाय बांद्राय गोलाव खालामला आरोना भिडिअखौ बेवहायनो दोनथ'नोसै आङो जुदि नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लोगोफोर लाइक खालामदो कमेन्ट खालामदो आरो जुदि आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामनानै होलांदो लोगोफोर स' बाय बाय लाभ इउ अल बाय